खोनासं आलारि नों दा आंनि जेयाव नांना थानाय मासे सिखिरि बादिसो माने नों दा आंनि आखाइनिफ्राय माब्लाबाबो खारग'लांनो हानाय नङा नों गवा नोंनि पापनिफ्राय जाय रायजोआ अनलायनाय आरो फोथायलायनायजों गायसनजादों नों बेखौ गावनि माया मोन्थोरजों सिफायनो हाया सिरिथा मा खोथाखौ लाना दुगि जाखो नोंलाय हा आं नोंखौ दानो गोसोब्ला हांगार खालामनो हायो नाथाय मा खालामनो आंबो उपाय गैया नोंनि सक्तिखौ गावनि खालामनो नागिरनायानो लाखिना दोनदों आंखौ नोंनि गोहो सक्तिया आंनि गोसोम काला जादुखौ आरोबाव दाखा गोसोम बानायबावगोनबा माने मोनसेल' थिरजों मोननै शिकार खालामबाय जों तान्त्रिक नों नोंनि गेलेग्रा मुसुखाखौ मोनबाय आरो नों जोंनि खावसे खामानिखौबो मावना होबाय आद्रा खामानिनि थाखाय थियारि जाना था थारैनो महाराजा जेब्लासिम बे मोदाइजोआ आंनि बे मन्त्रजों जोबजाना थागोन अब्लासिम नों राजा लंकेश्वरनि रायजो सान्थिफुरखौ गोहोगोरा रायखसफोरजों गाग्लोबनो हागोन आरो जेब्ला रायखसफोरनिफ्राय रैखा खालामग्रायानो बेहाय जोबजाना दं अब्ला सान्थिफुर रायजोआ नोंनि आथिं सिङाव माथो सान्थिफुर रायजोआ आंनि खासै बेथ' जागायनायसो गिबियावनो रायखसखौ थिनहरनाय जागोन जोंनि थिनहरनाय रायखसजों जेब्ला राजा लंकेश्वरा लोरबां जानो हमगोन अब्ला आंनि सान्थ्रिफोरखौ लाना सान्थिफुर रायजोआव गाग्लोबहैगोन चन्द्र सिं नोंनि बे गुबुननि रायजो सिख'नो नागिरनायानो नोंनि रायजोखौबो नोंनि आखाइनिफ्राय सिख'ना लांगोन नों थैनि दैमायाव दुगैनांगोन गोदोना हाथार जानाय फारौ बादि दा बाब्राबसै मोदाइजो आलारि जेबो लाब गैया नोंनि रैखाथिनि अनगाथ' सान्थिफुर रायजोआ अन्थाइ बादि दैयाव गबलांखासिगोन राजा लंकेश्वरनि जय राजा लंकेश्वरनि जय राजा लंकेश्वरा जुग जुग थांना थाथों राजा लंकेश्वरा जुग जुग थांना थाथों फोरजाफोरनि गोजोन खुसियानो आंनि बयनिख्रुइबो देरसिन दोहोन आंनि गोहोगोरा सान्थ्रिफोर सम फैबाय आरोबाव मोनसे गिदिर दावहानि थाखाय बेयो मोनसे दावहाल' नङा जों जारिमिनाव जोंनि मुंखौ सनानि सियाहिजों लिरनो थांगासिनो लंकेश्वरनि सान्थिफुर रायजोआ असान्थिफुर रायजोआव सोलायनो थांगासिनो थाग थियारि जाना था बे दावहाखौ थुंग्रिजों जागायनायनि सिगां सिरि सिरियैसो जागायग्रोनाय जागोन आरो जोंजों लोगोसे थाफागोन सासे रायखस जेब्ला सुथुरफोरनि दै फसल गासैबो जोबस्रांलांजोबगोन अब्ला बिसोरनि लोरबांथिखौ नायना जों सुथुरफोरनि रायजोआव गाग्लोबहैगोन जेब्ला बिसोर गोग्लैगोन अब्ला जों थुंग्रि थिखोगोन महाराजा चन्द्र सिंहनि जय महाराजा चन्द्र सिंहआ जुग जुग थांना थाथों आयै आं आफाबादि माब्ला सासे राजा जानो मोनगोन सानसे सम सफैगोन फिसा नाथाय सासे राजानि बिबान लानाया ओंखाम जानायाव दै लोंनाय बादि नङा नोंनि थुंग्रि सिबलानायाव गोसो होग्रो नोम्फानिख्रुइबो गोहोगोरासिन आरो साबसिन जानो हाबावगोनसो नों महाराजा नोंनि आखाइनि थुंग्रि सिबलानाया सिला दावनि जिबौ साबथिंनाय बादि गोसाथार माथो सुख सान्थिनि थासारिब्लाबो सांग्रां जाना थायोब्लासो हरखाब जेंनाखौ सौसिनो हायो मन्त्रि बिरदाव महाराजा
बुंनो गोनां मोनसे गोनां खोथा दंमोन। बिरदाव मा खौरां लाना फैखो? रायजोनि सानजा बाहागोनि आबादारिफ्रा दैनि आंखाल आरो आबाद रानस्रावनायनि जेंना लाना फैदों। आबादारिफोरनि सिगाङाव बुंहै दि जेंनाखौ सुस्रांनो दिनैनो लाहार फाहार खालामनाय जागोन होनना। नाथाय दै आरो फसल रानस्रावनायनि जेंनाया बांनायाव बांलांगासिनो। फुख्रि, दैखर आरोथ' दैमानि दैयाबो रानस्रावनो हमबावबायसो। बेबादिनो सोलिबाय थाब्ला जोंनि रायजोआ जोबोर गिदिर जेंनायाव गोग्लैगोन। होमबाथ' गिदिरानो जेंनाया। जों बेनि सोमोन्दै दसे सम उनाव रायज्लायगोन। बिरदाव नों आंनो दसे सम हो। गराय दाब्राय दाब्राय बहा थांनो लाखो बे बिरदावालाय? मन्दिराव थांनो नागिरदोंसो होननाय खोनादोंमोन आं। मालायबा माबोरै बिनो थांदों? गिदिर मानसि महाराजाजों थाफानो मोनो मालाय बिहासो। नाथाय बे जोंनि रायजोआवनोथ' मा जामारगासिनो? दै आबाद गासैबो रानस्रावलांजोब्बाय। बोथोरानो बेराम लाना फैयो सम सम। बारा गिदिर जेंना नङा बेफोर। जिंगासिनो गोनां खोथा गैया। थाथ' आगानसेबो दा आवगायसै। दा मन्दिर हाबनायनि सम नङा। मानो? मन्दिराथ' जेब्लाबो खुलिना थायो। फिसौ, जों बेहाय सान्थिफुर रायजोनि मोजांनि थाखाय आरज गाबगासिनो। औ, बे समाव मन्दिर सिङाव हाबनाया मोजां जानाय नङा। इसोरफ्रा ध्यान खालामो बे समाव। बेबादिथ' जाफेरामोन। नाथाय दिनै नोंसोर साथामबो बिदि बोरै थिरांथा लानो हाखो? नै, खोथाखौ नों बुजियासै। सानसेनिल' खोथा। गाबोननो बे मन्दिरखौ खुलिनाय जागोन। अब्लासिम नों न'आव थानानैनो आरज गाब। जों बयनिबो मोजांनि थाखाय आरज गाबगासिनो। हाबनो हालायै बेबादि मालानिफ्राय गोदान नेमखान्थि फैलायखो? समजों लोगोसे नेमखान्थिफ्राबो सोलायो फिसौ। दे जागोन दे। होमबा नोंसोरबो आरज गाबबाय था, सान्थिफुर रायजोनि जै जाथों। दे बिब्दिब्ला आं थांनोसै। नोजोर होनांगोन बिसोरनि सायाव। आयै, आफाया बहा दं? आं बिनो आंनि थुंग्रि सिबलानाय देखायनो नागिरदोंमोन। नोंना नोम्फाया जेब्ला सोंथिनि फिननाय नागिरना मोना, अब्ला बियो गावनि बिजाब बाख्रियाव हाबहैयो। जायफोर बिजाबखौ जोंनि आजै आजौमोना लिरना गालांदों। सान्थिफुर रायजोनि रैखाथिया सासे मोदाइजोनि आखायाव दं। नाथाय जेब्ला बे मोदाइजोआ माबा मोनसे जाहोननि थाखाय जोंनि सायाव नोजोर होनो मोना जागोन, अब्ला सान्थिफुर रायजोनि सुख सान्थिया जोबलांनायनि लामायाव फैगोन। मानोना अब्ला बे मुलुगनि दुथां मोदाइ आरो रायखसफ्रा सान्थिफुर रायजोखौ गाग्लोबनो लामा मोनगोन। जेब्ला मोदाइजो। महाराजा, नों बेहाय मा फरायगासिनो? 2 रिंगा बारलायबाय, दासिमबो बिजाब बाख्रि सिङावनो? महारानी, सान्थिफुर रायजोआ आं आरो आंनि सान्थ्रिफोरनि मेगन सिगाङाव रैखायाव दं। नाथाय बे रैखाथिखौ जों गुबुन रायजोनि दुथां राजाफोरनिफ्रायसो होनो हायो। दुथां मोदाइ आरो रायखसफोरनिफ्राय नङा। जोंनि सान्थिफुर रायजोखौ दुथां मोदाइ आरो रायखसफोरनिफ्राय जाय मोदाइजोआ रैखा खालामो। जानांगौ बेजोंनो माबा मोनसे जादों, जायनि जाहोनाव दिनै जोंनि रायजोआ गाज्रि थासारियाव फैनो लादों। होमबा दैनि जेंना, फसलनि जेंनाया बै मोदाइजोनि रैखाथि गैयैखायसो बेबादि जादों नामा? औ, बिदिनो माबा मोनसे जागोन। नाथाय सोर मोदाइजो बियो? मोदाइजो आलारि। मोदाइजो आलारि? औ, बिनो बे सान्थिफुर रायजोनि मोनसेल' जोबथि राहा, जायखौ आंबो दिनैसो बिजाबाव फरायनो मोनदों। बिजाबाव लिरनाय दं, बिनि रैखाथि गैयाब्ला रायखसफ्रा गाग्लोबनो लामा मोनगोन। आबाद, फसल, दै गासैबो रानस्राव जालांजोबगोन। आरो दिनै बेनो जागासिनो।
मोदाइजो आलारिया खैफोदाव दं जानांगौ जेसे थाब हायो जों मोदाइजोनि खोथाखौ मोनथिनो नाजानांगोन नङाबा जों ना दुथां राजाफोरजों दावहा नांनो हागोन ना दुथां रायखसफोरजों महाराजा फंसे खोथा बुंनो गोनां दंमोन मोनसे गिदिर खोथा औ दे बुं मा बुंनो बुं महाराजा जोंनि सान्थिफुर रायजोनि मन्दिराव साथाम साधुफ्रा मा खालामगासिनो आंखौ मन्दिर सिङाव हाबनोनो होआखै मन्दिरखौ बिसोर सानसेनि थाखाय बन्द' खालामना दोनदों बिसोर साथाम साधुफ्रा जोबोर मोजां साधु दाखालि बिसोर राज दरबाराव नुजाफैना जोंनि रायजोनि मोजांनि थाखाय आरज गाबगोन बुंनायखाय आं बिसोरनो जोंनि मन्दिराव जायगा होनायसै नाथाय बेफोरबो मोनसे फाव फान्दायनाय जानो हागौ महाराजा आंनि सन्देह खालामनायनि मोननैसो जाहोन दं गिबियावनो मन्दिर सिङाव हाबनायाव रावबो साधु एबा पुजारिया होबथाया नैथि जाहोना जाबाय इसोरा गावनि सिबियारिफोरजों माब्लाबाबो रागा जोङा जों बयबो हाबनो हायो आरो थामथियाव बिसोर जोंनि रायजोआव हाबफैनायनिफ्रायनो बेफोर गाज्रि थासारिया जानो हमगासिनो बिदि नङा बिरदाव खोथाया बिदि नङा खेबफ्रोमबो सानब्रेनाया मोजां खोथा नङा बिसोर थारैनो सान्थिफुर रायजोनि मोजांनि थाखाय आरज गाबगासिनो महाराजा बिसोरनि बुंनाय खोथा आरो हाव फावखौ नायना बेबायदिसो मोनो जेन बिसोर साधु नङा सोरबा गुबुनसो बिरदाव नोंनि खोथाखौ आं जेब्लाबो खोनासङो नाथाय आं सानो नों दिनै जोबोर सानब्रेगासिनो दा जोंनि रायजोआव सोलिगासिनो थानाय गाज्रि थासारिनि गुदि जाहोनखौ मोनथिनो नाजा बे मन्दिर बे सोलिगासिनो थानाय जाथाय आरो बै साथाम साधु बेफोर खोथाया गावजों गाव सोमोन्दो दंथारो तान्त्रिक खोनानायाथ' आंबो सिगांनो खोनादों मन्त्रि बिरदावनि सोमोन्दै मानसिफोरा बुङो दि बियो सासे जोबोर गोहोगोरा आरो सोलो गोरा मन्त्रि नाथाय अब्लाबो नों बिखौ मन्दिर सिङाव हाबलांनायनिफ्राय होबथानो हादों जोबोर मोजां तान्त्रिक जोबोर मोजां बियो बोरैबायै मन्दिर सिङाव हाबलांनायमोनब्ला जोंनि साननाय बादियै जानाय नङामोन महाराजा जों आगान सुरजेननाय लोगो लोगोनो देरहाजेनखाबाय बिरदावनि सन्देह खालामनायखौ जायगायावनो लोगो लोगो गादबना दोनखादों आं दा आंनि सानै मानसिया मन्दिर सिङाव रायखस लिंहरनायनि थाग थियारि खालामगासिनो आं जायगायाव सहैब्लानो जासिगोन आरो मन्त्र फरायनाया जोबनाय लोगो लोगोनो थै गांहाबना थानाय रायखसा सिरि मोनगोन हामथारबाय तान्त्रिक हामथारबाय नाथाय मोनसे खोथाखौ लाना गिखांनाय दं आंहा बिरदावा नोंनि मन्त्र फरायफुबाय थानाय समाव सफैबालाय महाराजा बिरदावा जों मन्त्र फरायफुबाय थानाय समाव सफैब्लाबो जोंहा जेबो अरजाया बियो सानगोन दि जों बिसोरनि रायजोनि मोजांनि थाखाय आरज गाबगासिनो बियो सैथोखौ नुनानैबो नुयै जाना थागोन लंकेश्वरनि सान्थ्रिफोरनि गोथै सहआव गानानै आं लंकेश्वरनि राजमासियाव जेब्ला जिरायहैगोन अब्ला बेसेदि गोजोन जागोन महाराजा रायजो आरो राजमासिया नोंनि खासै दिनै रायखसखौ लिंहरनाय जायाब्ला बे समखौ मोनफिननो फैगौ बोसोरखौसो नेनांगोन दा आं थांनांसिगोन सम सफैबाय बेनोथ' जोंनि रायजोआव मा जामारगासिनो थाय इसोरासो मोनथिसिगौ माबा मोनसेथ' गाज्रि जाथाय जानो थांगासिनो मन्दिरावबो मायबा गोसोम उखुन्दैसो खुनाय नुहुरदों आं हनै मन्त्रि बिरदाव एसे आथुर बहा थांनो नागिरखो बेलाय गिदिर बिबान गोनां सासे मानसिखौ रायजोनि गाज्रि थासारिया बिदिनो खारदिं होखायो दिनै माबा नङा माबाथ' मोनथिनासो जारिथारगोन आं मैयाथ' बिसोर आंखौ होबथागासिनोमोन आरो महाराजायाथ'
आंनि खोथाखौनो मानियासै दा आंनो बे आन्दोनि खोथाखौ बिजिरनांगोन होमबा बिसोर साथामा बेखौसो खालामगासिनो जानांगौ आंनो बांद्राय सानब्रेफ्लांबाय बिसोरनि सोमोन्दै जोंनि रायजोनि गोजोननि थाखाय फुजासो होगासिनो होजाबा र' एसे थाबैनो फोथायजाया रावखौबो बिसोर फुजा होगासिनोब्लाबो मानोबा गोसोआ मानियाखै आरो आंनि गोसोनि रावा माब्लाबाबो गोरोन्थि जानो हाया नोजोर होनांगोन आरे जावगोदानहा मन्दिर सिङाव सोर जावखो आरो बिसोरनो जावदोंब्ला मानो जावखो मा मोनखो बिसोर बेहाय नङा बे खामानिखौ बिसोरनि अनगा आरो रावबो मावखायाखै बिसोर मायबा मोनसेथ' नागिरदोंमोन जानांगौ नाथाय मा बिसोरखौ थांनानै हैफिनाबा जानाय नङा जाबाय जोंना मन्त्र फरायनाया जाबाय दा बै समा सफैबाय जायखौ जों दासिम नेना दंमोन थां जलंगायाव थानाय बथलखौ लाना फै बे मा रोखोमनि आरज गाबनाय जाखो बिदिथ' जानाय नङामोन दाना बथलखौ खेवदो आरो बेंखन सिङाव दोन दिनै बोसोर दो उन्दुगासिनो थानाय रायखसखौ फोजानांसिगोन रायखस बिसोरलाय माथो काला जादु खालामना रायखससो लिंहरगासिनो होमबा आंनि सन्देह खालामनाया थारमार बाबा बथला माथो गोजों जोंखांहांबाय फै नुजा फै जों नोंखौ बरायो नों ओंखारबो मुलुगनि देरसिन गोहोगोरासिन रायखस दिनै नों थांखांफिनदो सान्थिफुर रायजोनि गासै हांखौनो सिख'फैदो बांद्रायबाय नोंसोरनिया गोथाङै थानो गोसो दंब्ला गोख्रै बेफोरखौ बन्द' खालाम सोर नोंसोर जोंनि रायजोखौ सिलिंखार खालामनो बोरै साहस मोनखो दानो बन्द' खालाम बेफोरखौ हानाय नङाना बाबु हानाय नङा बन्द' खालामनो माने मा जाबाय नों सम बारग'लांनासो सफैबायबा आं दा मा खालामनो हाबावनो दे बे मन्दिराव नोंसोर हा जावना मा फबनो लादोंमोन गोख्रै बुं फबनो नङालै बाबु फबनो जावनाय जायाखै बे मन्दिरनिफ्राय माबा मोनसे लांनो थाखायसो बिथाखौ जावखुनाय जादोंमोन आरो बेनो जाबाय बेखौ मोनथिनालाय माथो खालाम हाबावगोन नोंलाय आंहा नोंसोरनि सायाव रोखा सन्देह दंखायोमोन नों आंखौ होबथानो हायालै बाबु होबथानो हाया हम सालाखौ गलांनो मोननाङा बियो नुबायना मन्त्रि साहाब नुबाय दा नाय फैगासिनो दसे सम लथारसै नोंसोरनि सान्थिफुर रायजोआव दा थैजों खेला गेलेगोन ना जोंहा ओंखारबोबाय नों फैमारबायसो होमबा खोनासंदो रायखस नोंखौ उदां खालामग्राया आंसो दा नोंनि गिबि बिबाना जाबाय सान्थिफुर रायजोखौ गाग्लोबनाय मानसिफोरनि थैजों हलि गेलेयोना खर'जों जोलुर गेलेयो बेयो नोंनि खोथा हे इसोर बेयो बोरै जानो हाथावो बे रायखसा रायजोनि गासै सान्थ्रिखौ फोजोबनो थोजासे